खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थियाव गासैबो बियाबाव बिजाथि होगोन। श्रीभूमियाव एफसिआइनि ट्राकआव ड्राग्स हमदों। मागुरमारि गामियाव 30 साननि दोरोङारि दामजु फोरोंथाय मावबादाया थुंगेबाय। बङाइगाव रिफाइनारिया मेडिकेटेड मुसारि आरो इमारजेन्सि आशा किट रानदों। एमएलए जिरन बसुमतारी आरो इएम उइलसन हासदाया 1 नं बमब्राबिलाव दंफांनि दालांखौ नायदिंहैदों। खुमथायाव मासे मोसा बुथारदों, हाग्रा बिफानखौ सामलायनो हायैनि दुसिदों। गुवाहाटियाव हरनि समाव सानै आइजोआ सासे लाइमोनखौ देगार दिन्थिना लुथिदों। जम्मु काश्मीराव सानै थिउरियाफोरा गावथारजादों आरो सासे फाइकि जवान जोखोम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गासैबो राजखान्थि हान्जायानो गावबा गावनि खोलोबआव लाहार फाहार खालामगासिनो दङ। बिटिसि बिसायख'थिनि बारा बड'लेण्डआव दानिफ्रायनो बारनो लादों। बेनि गेजेरावनो इउपिपिएल हिसाबै जोंहा जेबो गिनांगौ गैया। बे समाव इउपिपिएलआ गोख्रों थासारियाव दं। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ मोन 40 बियाबावबो बिजाथि होना बादायगोन आरो मेजरिटि मासि लानानै सोरखार दागोन। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। बिजेपिआ बिटिसिनि मोन 25 बियाबाव बादायगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगां बुंनायनि सायावबो बिजाथाय होनानै एमपि रोनगोरा नार्जारिया बुंदों दि बिजेपिआ 25 बियाबनि सोलाय 40 बियाबावबो बादायथों, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बिजेपिआ मोनसे नेशनेल पार्टी, बिसोर गावनि नीति आदर्शजों जुजिगोन, जों जोंनि नीति आदर्शजों जुजिगोन। बिजेपि इउपिपिएलल' नङा, बिपिएफ कंग्रेसआबो बादायगोन। बबेखानि इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि सिगां गुबुन दोलोजों गोरोबथा खालामा, नाथाय सोरखार दानाय समाव गोनां जायोब्ला गुबुन दोलोजों सावरायगोन होननानैबो एमपि रोनगोरा नार्जारिया बुंदों। रायजो नाङै ड्राग्सनि हेंथायै पुलिस बिफाननि अपारेसनआ सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो श्रीभूमि जिल्लायाव एफसिआइ बिफाननि गारियाव बोखांनो हादों गोबांथार बिबांनि ड्राग्स। रिपर्ट बायदिब्ला मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामनानै श्रीभूमि पुलिसआ सिग्रोमनायाव एफसिआइ डिउटि लिरनाय गंसे ट्राकनिफ्राय गोबांथार बिबांनि हेरेन जब्द खालामनो हायो। एफसिआइ डिउटि लिरनाय ट्राकनिफ्राय गासै 110 साबोननि बक्सआव 1237 ग्राम हेरेन जब्द खालामनो हायो। ट्राकआव मोनसे प्राइभेट चेम्बार बानायनानै लाबोखुमादोंमोन हेरेनखौ। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेरेननि बेसेना खमैबो 6 कौटि रां जागोन होननानै पुलिस बिफाना आन्दाज खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला कौटि रांनि आयेन बेरेखा हेरेन स्माग्लिं खालामनायनि दायाव ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ पुलिसआ हमनाय जायो। हमजानाय ट्राक ड्राइभारखौ बदरपुरनि महाकाल ओनसोलनि थागिरि जयनाल हुसेन आरो खालामिया होननानै सिनायथिनो हादों। ड्राग्स स्माग्लिं खालामनायनि सायाव बांसिनै मिन्थिनो थाखाय पुलिसआ जयनाल आरो खालाखौ गोख्रोङै जेरा खालामदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गुबुन फारसे गोबांथार बिबांनि हेरेन हमनो हानायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव सावगारि शेयार खालामनानै श्रीभूमि पुलिसखौ साबायखर होनायखौ नुनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि गागि आरो लाइमोन आफादनि जथायै बानजायनायाव 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादाया दिनै थुंगेबाय। मख'नो गोनांदि मागुरमारि गामिनि गागि आरो लाइमोन आफादा बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजानि फोरोंथाय होनाय मावबादायाव जनाय हालामनि दिपुराम बर'खौ सेरजा आरो सिफुंनि फोरोंगिरि महरै फोरोंथाय होनायाव मोननो हादोंमोन। गुबुन फारसे खाम दामनाय फोरोंगिरि महरै मुलुगसा बर'खौ फोरोंथाय होनायाव मोननो हादोंमोन। बे हाबाफारिखौ मागुरमारि गामिनि गागि आरो लाइमोन आफादा गामिनि उन्दै गथ'फोरखौ बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो
सेरजा दामनायाव आखा-फाखा जानांगौनि थाखाय दामजु फोरोंथाय मावबादाखौ होदों होननानै फोरमायदों। दिनैनि मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव मागुरमारि गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसेनो गामिनि गासै रायजो राजाफोरानो बाहागो लानानै मावबादाखौ थुंगेहोयो। रायजोआरि सावस्रि बिथायारि सान जथायखौ गोख्रों खालामनाय आरो बावैसो सिगां मेलेरिया बेरामनि बांनायखौ होबथानायनि थांखिजों मोनसे मख'जाथाव ससियेल रेसपन्सिबिलिटि हाबाफारिजों इन्डियान अइलनि बङाइगाव रिफाइनारिया बङाइगाव जिल्लानि थागिरिफोरनो 27,000 मेडिकेटेड मुसारि आरो आसा मावफारियाफोरनो 752 इमारजेन्सि आसा किटफोरखौ राननानै होनाय जायो। बे राननाय हाबाफारिया बङाइगावनि ब्लक प्राइमारि हेल्थ सेन्टाराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बङाइगाव जिल्लायाव मेलेरिया बेरामनि गिख्रंथावै गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय बङाइगाव रिफाइनारिया बे हाबाफारिखौ बानजायदों आरो ओनसोलनि थागिरिफोरनो मेडिकेटेड मुसारि, आसा किट जेरै ग्लुक'मिटार, BP मेसिन आरो गोनां जानाय डायग्नोस्टिक आगजुफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बरपेटा लकसभानि MP फणिभूषण चौधुरी, जिल्ला बेंगिरि नबदीप फाटक आरो बङाइगाव रिफाइनारिनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर नयन कुमार बरुवाया। दैज्लां बोथोरनि समाव रायजो राजाफोरा हान्थामेलानि गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबाय थानायखौ नोजोर होनानै MLA जिरन बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हासदाया 1 नं बमब्राबिल दंफांनि दालाङाव थांनानै बृहस्पतिबारखालि नायदिंहैयो। बे दालाङा गोबाव समनिफ्रायनो ओनसोलारि थागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार क्रसिं पइन्ट, नाथाय रोजा अखा आरो दैबानानि समाव बेखौ बाहायनाया जोबोद गोब्राब आरो खैफोद गोनां जायो। ओनसोलारि सुबुं समाज, गुबैयै खाथि-खालानि गामिफोरनि फरायसाफोरा अरायथा नङि दंफांनि दालांनि गाज्रि हालोदनि थाखाय दैज्लां बोथोराव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे दालाङा गोनांथारब्लाबो बेयाव बोथोरारि अखानि हेंथायै दाथायारि फोथायथि गैया। गोबां समावनो बेखौ बाहायथावै एबा खैफोद गोनां खालामो, जायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनाय आरो सोलोंथाइनि खाबुखौ हेंथा होयो। थासारिनि गोथौथिखौ जुजिनानै MLA जिरन बसुमतारी आरो EM उइलसन हासदाया दिनै जयैनो नायदिंहैयो बे बायफ्लेलांनाय दंफांनि दालांखौ। गावसोरनि दावबायनाय समाव बिसोरो जायगानि थागिरिफोरजों मोगा-मोगि जालांनाय जेंनाफोरनि सोमोन्दै बुजिनानै लायो। आथिखालनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय गोख्रों राहा लानाय जागोन आरो RCC पाक्का दालां बानायनाय जागोन होननानै MLA जिरन बसुमतारी आरो EM उइलसन हासदाया जायगानि रायजो राजानो खोथा होबोयो। गलाघाट जिल्लानि बकाघाट बियाब बेन्दोंआव थानाय दुसुथि मुगाव बुधबारखालि गामिनि गोबां सुबुंफोरा मासे मोसाखौ बुयै बुयै बुथारनायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मोसाया थांनाय 1 दानसोनिफ्रायनो ओनसोलाव उदाङै बेरायग्लांनायनि जाहोनाव थागिरिफोरखौ गिनाय आरो जिंगा सोमजिखांहोदोंमोन। बेनि अनगायैबो मोसाया माखासे साननि सिगाङाव सेलेक गामिनि सासे सुबुंखौ अरथारदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बेनि उनावनो खुमथाय ओनसोलनि गासैबो रायजो राजाया खौसे जानानै लावथि आरो गोबौ हाथियार लानानै मोसाखौ गाग्लोबना बुथारदों। बे जाथायाव गामियारिफोरा हाग्रा बिफानखौ थि समावनो राहा लानाय जायाखैमोन होननानै गोख्रों अजद दिखांदों। खौरां मोननायनि उनावसो हाग्रा बिफाननि 4 मावसुमाफोरखौ जाथायसालियाव दैथायहरनायखौ नुनो मोन्दोंमोन। खुमथाय MLA मृणाल शइकियाया दुखुनांथावै बुथारनायनि सायाव हाग्रा बिफानखौ जेबो राहा लानाय जायाखै होननानै दुसिनायजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव आयेनजों नायबिजिरनो खावलायदों। साननै सिगाङावसो मावख' सामलायनाय गलाघाट जिल्ला फरेस्ट अफिसार गुनदीप दासआ जाथायसालियाव नुजाथि हैनायजों लोगोसेनो बिजोंनि गेजेरजों माखासे सोद्रोमाफोरा मोसाखौ उनसंनानै बुथारदोंमोन होननानै बुंथिनाय जादों। बबेखानि हाग्रा बिफाना बे जाथायाव गुवारै बिबुंथि फोसावाखैब्लाबो गोबां सोंखारिनायजों मोगा-मोगि जानांदों आरो ओनसोलाव मानसि हाग्रानि जुनारनि गेजेराव सौग्रावलायनाय जेंनाफोरनि फारसे गोसो होफिनदों। आथिखालाव खुमथायाव थासारिया गिख्रंथाव जानानै दं, लोगोसेनो थागिरिफोरा गावसोरनि रैखाथि आरो हाग्रानि जिब-जुनारनि रैखाथि मोन्नैखौबो गोख्रोंसिन राहा लानो खावलायनाय जाबाय। गुवाहाटीनि गणेशगुरी ओनसोलाव बुधबार मोनानि समाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। मिन्थिनो हानाय बायदिब्ला सानै आइजोफोरा खाबु लानानै देगार दिन्थिना सासे लाइमोनखौ लुथिदों।
लुथिजानाय लाइमोनखौ तिनिसुकियानि थागिरि साहिल बसपर होननानै सिनायथिदों। बे जाथाया मोनानि 10 रिंगासो समाव साहिला गणेशगुरि मोनफैनाय समावनो जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला जन्मनि बेगाम मुंनि सासे आइजोआ बिनि खाथियाव सिगाङाव फैनायनि दसे समनि उनाव आरो गुबुन सासे आमिना बेगाम मुंनि आइजोआ बिसोरनि खाथियाव फैनानै साहिलखौ गोबौ देगार दिन्थिनानै नोगोद 18,000 रां लुथिनानै लाना थांदोंमोन। जाहोनाव साहिला दिसपुर पुलिस थानायाव बे जाथायनि बागै कमप्लेन होनाय जादोंमोन। एफआइआर होनायनि उनावनो दिसपुरनि पुलिस मावख'गिरिफोरा सानैबो आइजोफोरखौ हमनो हानायजों लोगोसेनो लुथिना लांनाय गासैबो रांखौ बोखांनो हादोंमोन। सानजा गुवाहाटीनि डिसिपि ब्रिनाल देखायाबो बे जाथायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरनाय जाबाय। जम्मु काश्मीरनि किश्तवाड़आव रैखाथि हानजा आरो थिउरियाफोरजों एनकाउन्टार एबा गावलायनायाव पाकिस्ताननिफ्राय दैथायहरजानाय जैश-ए-मोहम्मद थिउरियाया हानजानि सानै टेररिस्टआ गावथारजादों। गुबुन फारसेथिं बे एनकाउन्टाराव भारतीय रैखाथि हानजानि सासे जोखोम जादों। 11थि राष्ट्रीय राइफल्स, 7थि आसाम राइफल्स आरो जम्मु काश्मीर पुलिसआ मोनसे नंगुबै सुलुङाव साब्रै थिउरियाफोरनि सोमोन्दै खौरां मोननानै मोनसे सार्च अपारेशन खालामदोंमोन किश्तवाड़आव। बेवहायनो जैश-ए-मोहम्मदनि सानै पाकिस्तानी थिउरियाया गावथारजायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सार्च अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।